खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आरो आंनि चेनेलाव फिन खनसे बरायहरनाय थाबाय। आङो दिनै क'क्राझार सुखानजरा होननायाव स्लादबो जानो ओंखारदों। आंनि हासबेन्ड आरो बिखुनजो जानाय आरो लोगोसे बिबोनांफोर दायो न'निफ्राय ओंखारबाय। दिनैनि ब्लगखौ हागौमानि नोंथांमोनजों आङो शेयार खालामनो नाजागोन। नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय। फैदो बिदिब्ला नोंथांमोनहा आंजों लोगोसे। लोगोफोर साहा बागान मोनबाय। थलं गलांलायनो दानाबा जाबाय नांलाय गारि गाखोबा रायज्लायखाया गोबानो ओंखाराखौ मागुरमारि मोनबाय लोगोफोर मागुरमारि मादै जौजालि ओइ नावलायसै नावलाय बिमानै गावखौ सामलायनो जाबावबाय बोरायनि बिनानाव बिमानै एसे नायबा मेम'रि बोरायनि फंबाय हाय नट बोराय सिगाङाव आंनि बिखुनजो दङ नुवाखसै मा गामि होनदों बेखौ मागुरमारि मोनबाय लोगोफोर लामाया मोजांथार लोगोफोर मागुरमारियाव जि मोजां साल बागान दङ। बारा रायज्लायनो हाया दे आंहाबो माबायो गगा मोनसोलायलांबाय मा होनो गोबानो ओंखारो सिरि थानोसो लुबैयो गारि गाखोबा मोजांथार लोगोफोर साल बागानानै सोरनो बारा गिदिर नङाहाय साल बागानानो फिसा फिसासो सालफ्रानो देरथ'वाहाय साला देरथ'वाथ' देरथ'वा नङा देरबायबो ओमफ्राय नालाय लामाया साल बिफां सिं सिं मोजांथार लोगोफोर लामाया मा जाया मोनसेहाय बाबु नैबे दालां बारबानो मोनथारो बारा गोजान नङा माथो ने औ नंगौदां ओइ टेलसन दं ओमफ्राय नैबे दालांखौ बारबानो मोनो बे आदा भुटानावथ' नैबावथारना बेजोंनो बैले बैले हनै बे नङा बेनो दासो संफुथारदों फैबाय लोगोफोर गेटआ बेनो ओंखारबाय नै आंनि हासबेन्ड बियो मादै आइ बिखुनजो आइ
नै लोगोफोर जानो नागिरबाय अमा दालि लाब्रा मैथा बिजाबो जाबाय आंना नै बिजाब जालि दै लोंदों बिजाब जालिया मोजां माने बियो आहानि बिबोनां गामिनि बारा गिदिर नङा आरो सादुआ फिसायैनो खालामदों इउटुबाव होनि दे आरोबाव लोंबायथ' मेरला लोंनायालाय जानांगौ थै मानसिनि जिउआ थास'लायनि दै होनो लामा ओंखारबाय साराखौ जाखांनानै ओंखारबाय खाथिनि बियो मालाबा फैदे औ फैगोन बेयाव दे ज' ओरै लोगोनावनो ओंखारबाय ओंखारफिनबाय लोगोफोर जानानै ओंखारफिनबाय नांबाय आंनावथ' गोगोमनो थाथा बाय आयु आंखौ ओरैनो होनबाय सेंग्रायाव उन्दुनो लोगोआ फाग्लिखा थाथा बाय होनबाय जानानै खर' दानानै ओंखारबाय ओंखाराबानो जायाबा ना लायखेनायखौनो जायो सुकानजरा गामि नोंसोर लागोथिं फैदोंमोन जोङो नोंसोर लागोथिं थांदोंमोन बै सुकानजरायाव नोंसोर लागोथिं थांदोंमोनहाय सुकानजरा बै साथु दंमोन नालाय दा मोजांखा दालाङा ओंखायनो मोजां दै खाथियाव एसे दैया मोजांथार फैनो होनाया मानो फैयाखै थांबाय मा खामानि जोंनि क'क्राझारनि लामायाबो शिलं लामा बायदिथार नै लोगोफोर सिक्किम लामाफोर बायदि औ टाउन मोनबायानो क'क्राझार टाउन मोनबायानो नै शान्तिनगर होनो बेखौ लोगोफोर शान्तिनगर बैखौ मा बिबार होनोहाय मा बिफां बियो अ कृष्णचुरा ना बिराद समायो औ सबार मंगलबारबो सोलाबाबो मोजां समायथारो ना ओमफ्राय
थांनाया टाउना माबा टाउना सोलायलांबाय टाउनाव एफायदा जोंखौ एफायदा थांनो हासिगोन ना